जोङो गसाइगाव जिल्ला BPF राजखान्थि हान्जानि आफादगिरि जानानै आङो गिबियाव जोंनि जन्दावार समस्तिनि MCLA मानगोनां उइलियाम नार्जारिखौ आं जिल्ला कमिटि BPFनि जानानै आङो साबायखर आरो हामबायनो बिथांखौ। मानोना बिथांनि नाजानायाव दिनै जोंनि बे बनगाव गामियाव जोनोम मोननाय सासे बर'नि पालवान होनना बुंब्लाबो जों सरासनस्रायै बुंब्लाबो रायजो राजाफ्रा बुजियो आरो आसामनिनो सासे जौसिन मानसि गान्दा खुंगुर बे सान्थनाथ बसुमतारिनि जे फबनाय जायगा माखरसालि बेखौ मोजाङै फोसाबस्रां गोबाव दिननि उनावहाय दिनै बे माखरसालिखौ बे ओनसोलनि बा सारा आसाम बा भारतनि गुबुन जायगानि मानसिफ्रा जिहेतु जोंना रायमना नेशनेल पार्कबो बे जाबाय, बेवहाय देश बिदेशनि मानसिफ्रा फैनानै बनगावआव दानि रायमना नेशनेल पार्कनि सिङाव बनगाव गामियाव बर' जातिनि बिमानिफ्राय सासे सान्थनाथ गलदं होननाय मुंनि सासे बोलोगोरा अर्थात बिर जोहोलाव बादि जोनोम जादोंमोन। बेयो इसिबां गोजौ जेनेबा 7 फुट 2 इंचि आरो जोबोद जोङो सिनेमाफ्राव जेरै दारासिं होननानै पालवानफोरखौ जों खोनायो, बेफोरबादि पालवान बोलोगोरा टाइपनि सासे बोगदाद जोहोलावनि हाखरसालिखौ दिनैहाय उइलियाम नार्जारिनि नाजानायाव जाफुंसारै लुफुंनानै बे न'खरनि फंबाय आरो बेवहाय बा न'खरनि जाथि खुरमा आरो रायजो राजाखौ लाफानानै बेखौ आनुষ্ঠাनिक भाबै आंनि आखाइजों रिबन हास'नानै रायजोनि नुजाथिनायनि थाखाय बा दर्शनार्थीनि बयबो नायनांगौनि थाखाय बेखौ बेखेवनाय जाबाय। आरो बे बेखेवनायनि लोगो लोगोनो बावहाय जाहाथे दिनैनिफ्राय बयनिबो नोजोरा जाहाथे गोग्लैयो बेखौ आंनि बिथिंनिफ्राय आङो आरज गाबनाय थाबाय। आरो भबिष्यतआव दिनै जोंनि BPF हान्जाया जोंनि MCLA उइलियाम नार्जारि बुंनाय बादि बेनि जोनोम सान जेनेबा 10 अक्ट'बर बे जोनोम सानखौ गाजा गोमजायै फैगोन बोसोराव जाहाथे बिनि जिउ जारिमिना आरो गोसारो, बिनि उद्देश्य बेखौ जोंनि BPF हान्जानिफ्रायनो राजहुवा भाबै बेखौ खुंनाय जागोन। बेखिनिखौ दिनै बुंथिनाय जाबाय न'खरनि फंबायफोरनि सिगाङाव, रायजो राजाफोरनि सिगाङाव, आरो जाहाथे बिनि मुङा जेरावबो गोसारो आरो बे मोनसे टुरिजिम मोनसे सेन्टार बादि जालाङो। बेखौनो आङो अबंलावरिनाव आङो आरज गाबनानै आंनि बुंनायखौ बेखिनिखौनो आं फोजोबबाय आरो।